हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोदान आयदानि सायाव फोरमायलायनो लानाय जादों दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनदों जादों दि दिनैनि खौराङाव गोबां खौरां बिजोंफोरावनो होखाबाय नोंथांमोनाबो नुखाबाय जानो हागौ बे जाहैबाय बारग' एनडिबिफोरनि फिन जिउ खांनायनि मुङाव आसाम सोरखारा 160 कौटि रां गनायथि होबाय होनदों आरो बेयाव मुंख'नाय बायदिब्ला थांनाय बिटिआर एकर्डनि बादियै गासै 4036 सा बारग' एनडिबि केडारफोरनो फिन जिउ खांनायनि राहा मुङै बे रांफोरखौ गनायथि होनाय जादों। दा बेनि सायाव नोंथांमोनजों लोगोसे माखासे बाथ्रा बाहाय आं आपिलसो खालामनो आखायाव लानाय जादों। दा बे खौरांखौ नोंथांमोनहाबो नुखाबाय जानो हागौ। खौराङा जेबो नङा, नाथाय बुंनो लानाया बेसो जे बाहाय जोंनि जायफोर बिथांमोनहा गोरोबथा खालामनानै लाबोदों आरो नैबे जाय 160 कौटि रां, दा बे 160 कौटि रांखौ जायफोर बिथांमोनहा मोननांगौ बिथांमोनहानो थिगैनो जाहाथे मोनहैयो। दा बेखौसो आं बाहाय नोंथांमोनजों लोगोसे बाहाय शेयार खालामनो नागिरदों बा बुंनो नागिरदों एबा खावलायनो लानाय जादों। दा बेयावहाय बुंनाया बेनो, जोंनि बिटिआर एकर्डनि उनावहाय जिहेतु जोंनाव बिटिसिआव इलेक्सन जालांबाय आरो एमएलए इलेक्सन जालांबाय। दा बेयावहाय गोबां जोंनि ओनसोलारि पलिटिकेल पार्टि आरो गुबुन गुबुन माखासे हादरारि पलिटिकेल पार्टि बे माखासेफोरनि बेलायाव बैसोर बिथांमोनहानो गावबा गावनि सार्थ बादियै जायहा जायखौ गोसो बिथांमोनहा बेखौ पार्टिखौ सापर्ट खालामलायनानै बाहाय इलेक्सना जानानै थांबाय। दा बिनि उनावहाय रिजाल्टआबो मोनसे मोनबोजोब्बाय। दा बेयाव जोंनि जायफोर एनडिबि केडारफोर बिथांमोनहाबो गावबा गावनि सार्थ बादि जायहा जेजों गोसो बिथांमोनहा बेजों सापर्ट खालामनानै थादों। दा बे बेलायाव बेखौनो आपिला बेसो, नैबे जिहेतु एकर्डनि बादियै 4036 सा बारग' एनडिबिफोरनि थाखाय बे रांखौ जिहेतु हरदों। दा 4036 सा बिथांमोनहा नंगुबै आरो बिथांमोनहा साफ्रोमबो मोनजोबनायखौनो जों लुबैयो रायजो राजा जानानै। दा बेखौनो मानो होनोबा राननायनि बेलायाव जाहाथे दैदेनगिरि बिथांमोनहा माइगाब जुजाय खालामा आरो रानजाग्रा बिथांमोनहाबो माइगाब जुजाय खालामजाया। दा बेखौनो खावलायहरनाय जादों। आरो मानो होनोबा बेनि उनावहाय जोङो जुदि बेबादि जायफ्रा मोननांगौ बिथांमोना मोनाबा एबा जायफ्रा मोननांगौ बिथांमोना मोनालाबा गुबुना मोनोबा एबा आद्रा थालांबावोबा गासै मख'नायनि अनगायै बा मख'नाय सिबाङाव, दा बे बेलायाव जोंनावनो आरोबाव गावजों गाव नारलायलायनाय जागोन आरो बेवहाय जोंनाव गोबां मा जागोन बेले बेजेया फैगोन आरो गावजों गाव बखिलायनाय एबा गावजों गाव नासयलायनाय, दा गोबां जेंनाखौ जों नुहुरगोन। दा बेखायनो आसा खालामो जायफोर बिथांमोनहा बिनि बिबानखौ लागोन बिथांमोनहा थिग मथन गासैबो साफ्रोमखौबो एसे हल जिहेतु मोननांगौ आरो जायफोर बिथांमोननि मुं दङ बिथांमोनहानो जाहाथे मोनजोबो। दा बेखौनो आं रायजो राजा जानानै आपिल खालामहरदों जायफोर बिथांमोनहा रानगोन बिथांमोननिसिम आरो जायफोर बिथांमोनहा बिनि मुङाव दंखायो एबा बिथांमोनहा जायफोरहा सेलेक्सन दंखायो जायफोरहा मोन्थाय दङ, दा बिथांमोनहाबो गावबा गावनि मोननांगौखौ जाहाथे थिगैनो मोनो एबा मोननो नाजायो। दा बिथांमोननिसिमबो बेखौनो खावलायहरनाय जादों। आसा खालामो बेबादि जानाय नङा, जाहाथे दैदेनगिरिफ्रा मोजाङैनो नायगोन बेखौ मिजिंथिनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।